लोगोफोर पाकिस्तान बे पाकिस्तान नामनि हादरखौथ' नोंथांमोना खोनाबाय थादों आरो बे पाकिस्तानाव मा जाथाय जाबाय थादों बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। स' पाकिस्तानाव थांनाय समफोराव फैनाय समफोराव माखासे बम ब्लास्ट टेररिस्ट एटाक ओरैहाय आफगानिस्ताननि तालिबानफोरजों पाकिस्तान आर्मिनि गेजेराव दावहा जागासिनो थादों बेखौबो नोंथांमोना नुदों। ओरैहाय बेलचिस्तान नामनि मोनसे स्टेट दङ ना प्रभिन्स, बे बेलचिस्ताना पाकिस्ताननिफ्राय उदां जानो नागिरगासिनो थादों, उदां हादर जानो नागिरगासिनो थादों। बेलचिस्ताननि बेलच मानसिफोरखौ पाकिस्तानाव मा सेकेन्ड ग्रेडनि मानसि हिसाबै बेबहार खालामो बेखौ बयबो मिथिगौ। बिनिखायनो बेवहाय जि मोनसे जायखौ टेररिस्ट ग्रुप होननानै मोनसे नाम होनाय जादों BLA बेलच लिबारेशन आर्मी, बे बेलच लिबारेशन आर्मिया पाकिस्तानाव फैनाय समफोराव आरो थांनाय समफोराव जाबादि जाथाय खालामबाय थादों बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। CPECG प्रजेक्ट चाइनानि चाइना पाकिस्तान इकनमिक करिडर, बेवहायबो माबायदि बेलचिस्ताननि BLA एटाक खालामदों बेखौबो नोंथांमोना नुदों। आरो ओरैबायदि मोनसे जाथाय जोङो निउसाव नुबाय थादों, बे जाथाया निस्सय दिनैनि जाथाय बेयो। आरो बे जाथायाव मा नुदों, BLA बेलच लिबारेशन आर्मिया मोनसे ट्रेनखौ जाफार नामनि मोनसे ट्रेनखौ हाइजेक खालामदों। आरो बे हाइजेक खालामनाय जायगाया जाहैबाय मा बेलन पास टानेलनि सिङाव मोनसे ट्रेनखौ जाफार नामनि ट्रेनखौ मा खालामदों, हाइजेक खालामदों। आरो दासिम मिथिनाय बादिबा बैहाय प्राय 600 to 700 बे एक्जेक्ट भेलु नङा, बेसेबां मानसि दङमोन बेबायदि मिथिनो मोन्दों। आरो बिनि मादाव 450खौ मा खालामदों, बन्दक खालामदों। हाइजेक खालामनाय ट्रेनाव मा खालामदों, बन्दक खालामदों। आरो बेवहाय मिथिनाय बादिब्ला 140 प्लास 140सो पाकिस्तान आर्मिनिबो सुबुंफोर दंमोन, पार्सनेल दङ आरो बिसोरनि दासिम 6 जनखौ गावथारबाय बेबायदि मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे बेल' नङा, बेवहाय जाय लक' पाइलट डेट मिन्स ड्राइभार, बै ड्राइभारनि सासेया जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों, गुलि नांदों बेबायदि मिथिनो मोन्दों। एक्जेक्ट मेसेजखौ दासिम मोजाङै मोननाय जायाखै। आरो ओरैबायदि मोनसे हुमखि होदों, आरो बे हुमखिया जाहैबाय मा, बेवहाय जुदि कमान्ड अपारेशन खालामबा, एयार स्ट्राइक खालामबा, हेलिकप्टारजों एयार स्ट्राइक खालामबा, जायखिजाया रोखोमै बेबायदि जुदि कमान्ड अपारेशन बा आर्मि अपारेशन बै सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय जुदि बेबायदि खालामबा साफ्रोमबो सुबुंखौ गावथारजोबगोन, बे जाबाय BLAनि बुंनाय। आरो बेल' नङा, बेवहाय दासिम मोनसे खौरां मिथिनाय बादिब्ला खुदियाफोर, आइजोफोर बा सिभिलियानफोरखौ हगारजोबनाय जादों। जास्ट मात्र जायफोरा ISI नि सुबुं, बै ट्रेनाव ISI नि सुबुं दंमोन होनना मिथिनो मोन्दों, आर्मि दङ होनना मिथिनो मोन्दों, पाकिस्तान आर्मि। जाय आर्मिफोरा मा कुवेटानिफ्राय पेशवारसिम थांबाय दंमोन। डेट मिन्स नोंथांमोना मा साननो हागौ, दा बेवहाय बेलचिस्तानाव मा खालामबाय थादों, पाकिस्तान आर्मिफोरा माखासे अपारेशन खालामबाय थादों, बेवहाय BLA फोरखौ गावथारगासिनो थादों, अपारेशन खालामगासिनो थादों, बायदिसिना इनाय अयथासार सोलिबाय थादों। बेवहाय जों खौराङाव नुनाय बादिब्ला ISI नि माखासे खैसार बैहाय सोलिबाय थादों। आरो बे खैसारनि थाखायनो बिसोरो हुमखि होबाय थादोंमोन जे पाकिस्तान आर्मियासो बेवहाय थांना जिहेतु एटाक खालामदों नालाय, नोंथांमोना मिथिगौ पाकिस्तानाव आर्मिनिसो सासन सोलियो, बेवहाय जेबो डेम'क्रेटिक सायख'जानानै भटजों सायख'जानाय जायफोर बेवहाय दैदेनगिरि दंना बिसोर नामल'सो आरो, जास्ट पुतलासो आरो, बिसोर माने दामिसो आरो बिसोरो। नाथाय बाखि आर्मिफ्रासो सालाय बे हादरखौ। बेनिखायनो बै आर्मिफ्रा बेवहाय जिहेतु अयथासार खालामबाय थादों, बेलचिस्ताननि सुबुंफोरखौ माखासे अयथासार खालामबाय थादों, माखासे मानसिफोरखौ माने गायब खालामो, खोमायो, किडनेप खालामो। नाथाय जेब्ला इस्लामाबादनि प्रेस क्लाबाव थांनानै बेलचिस्ताननि मानसिफ्रा जेब्ला धरना खालामहैयोबा सोंहैयोबा जे मा जाहोननि थाखाय बै मानसिफोरखौ किडनेप खालामदों, मा दायनि थाखाय, आरो बिसोर थांनानै दंना गैया, बहा दं, बबे जेलाव दं, जेबो खिन्थाया। आरो बेनि थाखायनो दुखु मोननानै BLAनि गठना जादों 1970सोआवनो जादों। आरो दिनैसिम बेबादि दावराव दावसि जाबाय थादों। स' बेवहाय मिथिनाय बादिब्ला बै ट्रेना फुंनि 9 बाजियाव माने कुवेटानिफ्राय माव थांदोंमोन, पेशवारसिम थांबाय थादोंमोन। आरो बै थांनाय लामायावनो मा खालामबाय, बै टानेलनि सिङाव जि टानेल दङ, बेलन पास टानेल, बेनि मोनसे टानेलनि सिङाव मा खालामदों, हाइजेक खालामबाय। गिबियावनो मा खालामदों, ट्रेकखौ बमजों उरायदों, बमजों बेफ्रुनानै ट्रेकखौ नस्थ' खालामदों। आरो ट्रेकआ नस्थ' जाबाय नालाय ट्रेनखौ लाखिनो गोनां बाध्य जाबाय। आरो बे समावनो सोरगिदिं फारसेनिफ्राय बेंथेजोबनानै मा खालामबाय, BLAनि सुबुंफोरा माने गासैबो कचखौ दाब्बाखौ मा खालामबाय, सेजबना लाबाय। आरो बैहाय 140 प्लास आर्मि ISI नि सुबुंफोर दङ बेबायदि मिथिनो मोन्दों।
स' दा मा जागोन बेवहाय माखासे नेगसिएसन जुदि सोलियोबा थारैनो बै सुबुंफोरखौ गावथारजोबनो हागौ जिहेतु सिभिलियानफोरखौथ' नागारबाय नाथाय जायफोरा आर्मिफोर जायफोरा ISN सुबुंफोर बिसोरखौ थारैनो सासे गावथारगोन होननानै बेबायदि हुमखिदों नाथाय पाकिस्तान सरकारा बेवहाय मा खालामगोन मिथिया बेवहाय माबायदि रोखोमै बेखौ खामानिखौ मावफुंगोन माबायदि बिसोरजों नेगसिएसन खालामगोन बेखौथ' पाकिस्ताननि सरकारसो मिथिसिगौ बा पाकिस्तान आर्मियासो मिथिसिगौ आरो जुदि सानोबा बै सुबुंफोरनि जेबो बेसेन गैया बेबायदि सानोबाथ' बै साफ्रोमबो आर्मिखौ निस्सय गावथारजोबगोन BLA दासिम आं जेसेबांखिनि भिडिअ खालामनाय समाव जिखिनि आपडेट मोनदों बेखौ आं नोंथांनो खिन्थादों BLA नि जि सुइसाइड जि स्क्वाड दङ सुइसाइड बम्बारफोर जायफोर दङ बिसोर बे एक्सनखौ लादों आरो बिनिबो जि फाटे स्क्वाड होनना बुङोना बै फाटे स्क्वाडनि कामान्डार्सफोरा फाटे स्क्वाडनि माने फाइटार्सफोरा बे खामानिखौ मावदों होननानै मिथिनो मोन्दों बे ट्रेनखौ हाइजेक खालामदों बेबादि मिथिनो मोन्दों स' दासिम बेखिनि आपडेटानो नाथाय दासिम पाकिस्ताननि सरकारा जेबो बेवहाय नेगसिएसन लाइनाव फैथ'वाखै बेबायदि मिथिनो मोन्दों पाकिस्ताननिफ्राय जों जेसेखिनि खौरां मोन्दों बिसिम मिथिनाय बादिब्ला बिसोर मा कामान्ड' अपारेसन खालामनो हागौ बेवहाय आरो बै साफ्रोमबो सुबुंखौ बासायनो थाखाय कामान्ड' अपारेसन खालामोबा मा जागोन नोंथांमोना सानना नाय बिसोरथ' हुमखि होखादों थारैनो जुदि बेबादि अपारेसन बा एयार स्ट्राइक जुदि खालामोबा साफ्रोमबो आर्मिफोरखौ ISI नि सुबुंफोरखौ मा खालामजोबगोन गावथारजोबगोन स' पाकिस्तानाव मा जानाय नोंथांमोना मिथिबाय एर'प्लेन हाइजेक जानाया जोबोर सिम्पल बाथ्रा ट्रेन हाइजेक जानाय बाथ्राया जोबोर आसरित बाथ्रा खारन ट्रेना फिसा मुवा नङा स' मोनसे ट्रेनखौ हाइजेक खालामनो थाखाय प्रि प्लान मोनसे पलिसि नांगोन गोबाव समनिफ्राय पलिसि खालामबाय थानांगोन आरो नोंथांमोना सानदों बेबायदि ट्रेनखौ बोरै हाइजेक खालामनो हागौ आरो बै ट्रेकआव बमखौ बोरै होनो मोनखो स' नोंथांमोना बेबायदि बाथ्राखौ साननानै आसरित जादों नङासै नाथाय गुबै बाथ्राखौ नोंथांमोना खिन्थागोन बेल'चिस्ताननि जि प्राय 60% एरियायाव माने पाकिस्तान आर्मिया मा बुंनो थाङोबा जेबो पावारानो गैया बिसोरो माखासे जायगाखौ नागारनानै थांनांगौ जादों जायनि जाहोनाव बेबायदि ट्रेकखौ बमजों उरायनायाबो जेबो गेदेर बाथ्रा नङा स' बेल'चिस्ताना बुंनो थाङोबा पाकिस्तान आर्मिनि आखायाव 100% गैलिया माखासे एरियाखौ BLA मा खालामदों गावसोरनि कब्जायाव लादों ओरैहाय आफगानिस्ताननि तालिबानफोरजों दावहा नांनायावबो पाकिस्तान आर्मिफ्रा दुर्बल जालांगासिनो थादों स' बिदिब्ला नोंथाङा मा सानो पाकिस्ताननि जि हालोद मा नोंथाङा मा सानो जे पाकिस्ताननि आर्मिया बा सरकारा बे जि मोनसे सिरियास मोनसे थासारि 450+ जायफोर सुबुंखौ बन्द खालामदोंमोन सिभिलियानफोरखौ हगारबाय होनना बुंदों दा आर्मिफ्राल' दं होनना बुंदों ISI नि सुबुंफोराल' दं होनना बुंदों बै सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय पाकिस्तान सरकारा माबादि खामानि मावगोन बेखौथ' समाजआ खिन्थागोन बिसोर जुदि जाम्बानि बायदि जुदि एक्सन लायोबा जाम्बानि बायदि जुदि खामानि मावोबा थारैनो बै सुबुंफोरा मा जोबगोन जिउ जोबजोबगोन आरो गावथारजोबनो हागौ आरो बिसोरखौ बिनिखायनो नेक्स्ट आपडेट मोनोबा नोंथांनो बे आपडेटखौ नोंथांनो होगोन नोंथाङा बेखौ आइडिया खालाम जे बै 140 सुबुंखौ मा जाहोननि थाखाय बेबायदि बन्द खालामदों ट्रेनखौ हाइजेक खालामनायनि जाहोना मा स' पाकिस्तानाव मा पान्जाब प्रभिन्सनि जायफोर सुबुंना बिसोरल'सो माने फार्स्ट क्लास सुबुं आरो बाखि गुबुन प्रभिन्स गुबुन ओनसोलनि सुबुंफोरखौ मा सेकेन्ड लेभेलनि सुबुं हिसाबै बेबहार खालामो आरो ओंखायनो पान्जाबनि मुस्लिमफोराल'सो माने मानसि आरो मुस्लिम आरो बिसोरल'सो स' पान्जाबि मुस्लिमफोराल'सो गासैबो माने A क्लासनि आरो स' बेल'चिस्तानाव पपुलेसनाबो खम नाथाय बांसिन मिनारेल रिसर्स गासैबो बेल'चिस्ताननिफ्रायनो सोबख'जोबो आरो पाकिस्ताना स' बेल'चिस्ताना मोनसे खनि मुवाजों बुंफबनाय मोनसे ओनसोल नाथाय बै जायगानि सुबुंफोरा नांगौ बादि सुबिदाखौ मोना माने बिसोरनिफ्रायनो लाना थाङो नाथाय बै जायगानि सुबुंफोरखौनो मा खालामो गोबां अयथासार आरो डिप्राइभ खालामो पाकिस्तानाव जायनि जाउनावनो बे जाथाया जाबाय थादों लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय